फासाल एमएलए रंजित देवरमानि तैदुरुंबाय आगरतलानि सिमि खुवाय थांलाय सुख्लायमानि लाहार कतरनो मुथुबलायमानि गोबांमा जोंजालांनो तैयै अकक तुमना खानामानि यागुल सा साल सीएम डॉक्टर मानिक साहानो खबै तिप्रा सा हामक्राय मंत्री विकास देवरमा तै डीएम एसडीएम फायै रामचंद्रगढ़ आमचायो नायफैया पाइथागो जम्मू काश्मीर थैजानाय साहिद चित्तरंजन देवरमानि लुखुंगो थांगा तै सीमालंगो थांगै खुलुमलायख्या आबनो कारिबो साहिद चित्तरंजन देवरमानि मांथंबो कतरके सामजांनाय तै बिनि मुङै लामाबो ख्लाय रिजनाय हिनि साखा तिप्रा सा हामक्राय मंत्री विकास देवरमा তিনি চিনি বরম গনাং চিত্তরঞ্জন দেববর্মা চিনি কাশ্মীর তিনি চিনি দেশनि बागै शहीद होनाय बिनि नगर जों फायलायमाने তিনি বরম গনাং চিনি त्रिपुरा हास्टेनि मुख्यमंत्री बरम गनां डॉक्टर मानिक साहा तै उरनि बरम गनां एमएलए तै उजानि डीएम एसपी जों जतन उजागा फायो बिनि नगर फायो बंनि नक नुखुंनि खोज खबर ना फायमाने तै आगामी दिनाव बंनि जे नक नुखुंनि जे आगिनि डिमान्ड दंमोन बिनि जों बरम गनां साखा मुख्यमंत्री न जे बिनि बुंबाय लामा बिनि बुंबाय हस्पिटाल बिनि स्टेच्यु तै बिनि जे प्रब्लेम दंमोन जों सरकारि होइते जों म प्रब्लेम न जों नायनाय तै चिनि बेसिकाय चिनि उरनो बेले बेले हामबाय चिनि जों बरम गनां एमएलए न कारण ब जेबे जोंनो सुबामानि मन आबान बागान बेले हामबाय बेले बेले हामबाय तिनि जों ब्लाइखेनो तंथगो जे चिनि रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएन्सिआव चिनि बीर शहीद चित्तरंजन देवबर्मानि सीमालांगो फायै त्रिपुरा हास्टेनि चीफ मिनिस्टार डॉक्टर मानिक साहा फायै तिनि और बरमनि फायमानि बागै जों आबोनि बागै ब्लाइखे तंथगो ताई और फायमानजाक फैगा तिनि बरम गोनां ट्राइबल वेलफेयरनि मिनिस्टार विकास देवबर्मा चिनि खवाय डिस्ट्रिक्टनि डीएम मैडम तारपर एसपी साहेब जिला सभापति खबे गोबां ससियेल वार्कार तिनि फायखा जों चिनि चीफ मिनिस्टार जे बरम लिनानै दंमोन जों बनो बरम तिनि यासाखै माखा चिनि डॉक्टर मानिक साहा चीफ मिनिस्टार बस हाइकलांका डीएम नो चित्तरंजन मुंगै और कायसा हॉस्पिटल पेज सिंगनानि बागै जे नांगमोन या फेरि बनो रमना बागै साका ताई अ लामानो बो पिस खलायनानै एबं चित्तरंजन देवबर्मान मुंगै खलायनानै अब चिनि डीएम मैडम नो साका ताई बिनि कायसा स्टेजो उंनाय एबं खाली ओ जे 29 तारिख नवेम्बर सालो और कैसे मेला कतरुंनाय ओ मेलावो चिनि चीफ मिनिस्टार फाइमानजाक फायना बनो चीफ गेस्ट तंनाय गाबोन बागै जों बेलायखे तंथ्रगो रामचंद्रगढ़ एबं डेभलपमेन्टनि गोबां मा कक बर तिनि मालाय साजाका एबं बथांनाप्रो बाजालबारि चिनि ओ जे पुलिस आउटपोस्ट निकाता हॉस्पिटल ता स्कुलाव बनाय थानानै कक रिखा जों बनो नासिङै तंनाय एंखाय जों बेलायखे तंथ्रगो रामचंद्रगढ़नि लुकुरंनि जों चीफ मिनिस्टार बेलायखे हामबाय याफारो खाका हाम याफारो हामबाय